खन्थाइनि मुं जुगामिया नङामोन अराय जुगामि। जुगामि नोगोराव थानानै नोंहा सोलायबाय आरो सोलायबाय गोरबोआव गाबगानाय बिसम्बि। नों दा गोजोमो नोगोरनि सुदेम बाराव हालो दैलो। नोगोरनि थासारिजों नोंहा दा बेसेबा आमोल दिमोल। जुगामि नोंजों बुरखायजाना आंनि गोरबोआ सिमा गैयै साननायाव दङसै। नों आंखौ अननायनि देरा लुहोना रुगुं गैयै लैथोआव आंनि दिङासै। बबेसिम सहैगोन माबेयाव थाबथाहैगोन आंनो मिथिरोंला। थेवबो आं नायदावो नोंखौनो नुगौबा साया माया आंनि सेराव। दाबोनो खोनासङो निजोम निजोमसि खोनागौबा नोंनि गाबज्रिनाय। रायदाव फैगौबा आंखौ सेराव। नाथाय जुगामिया नङामोन आंनि जिउआव अराय जुगामि। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।